खुलुमखा बायाब्रक जतनो नायटंनाय जत ताको बुकुक अक्रा चाक्रा जतनो no tei waisa tini nani o ketal video jotno no paiflaya hambaya faro ke tabu kaisa newspaper o kaisa news print mani o belai kheno share ngai tongo amno jong angbo nukha ke naidi omo o newspaper o tamu sika roman script by je student rok sinai borong no FIR khainai borong mungai FIR ngai ke one shot tai kalayo naidi bomo ke borok chini students rong no borok sikiri sokro khai tongkha amo sikiri sokro khaimani bagoi ga yamon angkhe sana mojogo 12 লক্ষ 13 লক্ষ চিনতে প্রাসা বিনি বিসঙ্গে স্টুডেন্ট বসুক লাখনো আঙনো সুচি সুইদি বড় খরক বসুকনো আরএস খাইনাই খরক বসুকনি মঙ্গই বড় এফআইআর খাইনাই নুকজাগান অমনু জরা কাইসা হিস্ট্রি swnammani সুচি সুইদি আংকে নো সুচি সুইদি রোমান্স ক্রিবাই বড় খরক বসুকনো গ্রেপ্তার খাইনাই এফআইআর খাইনাই नायलायानो गाके जों तांगै रोमान स्क्रिप्ट बाय सिनानि चिनि स्टुडेन्ट्स रक बा जों चिनि कक थाइ रक चिनि कक थाइ रक कक रंग सैना थांगांके रोमान स्क्रिप्ट बाय जेसो कम्फर्ट के जों सैमोन अमा बयनि लिपि बाय हर बाय जों सैथगे हाइन बागै जों मा सानलायखा के जे लामा kaham je lamatei जों हिमथगो लामातै नि हिमनाय नबले गतांगै जों सिउइ नुगुइ बा जों तांगै लामा हामनायाव थांनाय बा गानि कक मनो रोमान स्क्रिप्ट बाय सैगागे साबुनि तामो साबुनि खोति केबुनि तो निया गाके मनो हमनो तै चिनि बुबा ग्राबो काइसा मेसेज रेखा के अमनो आं साना मोजोगो नरक किरियावै ओ जे रोमान स्क्रिप्ट बाय सिदे माने सुइदि खरक बुसुंनि मुङै बरक एफआइआर खायने अबनो नोकजागान के बाय ब्रक लुकोरगनि थानिबो आनि काइसानो कयमु आनि काइसानो रिक्वेस्ट नरक प्लीज ओ जे इशु नो नरक पॉलिटिकली एंगल मकल बायता नायदि पॉलिटिकली ता नायदि अमो एक्चुअली चीनी काहामनि बागैनो चीनी त्रिप्रासारनि काहामनि बागैनो अमो आइनि बागै अ चीनी त्रिप्राहास्थ थंकरं रक जारा गोबांमा दाल बिदाल पार्टी खायदंनाय रक बीजेपी थं त्रिप्राम थं सीपीएम थं कांग्रेस थं जेसा फानो खायदंनाय रक आईपीएफ थं जतनो कयनाय चीनी जों बेबाक पालबाक्सा थानसाखिनो अमो हाय इशू रकनो जों पालबाक्सा के खरंत साना नांग हायसे अबनो नरक पॉलिटिकली बाबे ता नायदि बायब्रक जों नुगुइ मांखा रिसेंटली डीएम न बरंनि बरसं रक चिनि एडिसिनि हा सानै जे बरक चिठि रमानि अमतो जों ताबो पेपारो सि नुखौ हायसे नरक नुगुइ माननाय फाइनाय साल रक बरक बमो हायके लामाओ हाजार लक्ष बरक अंखरि जखन प्रोटेस्ट खायने रैली खायनाय चुनो autonomous area wo chuno jagar nansi nangnai ke जों तामो खायनाय सा जों कुनु खायदे मानो बरक किन्तु अफ्रो बरक नि मानथाय हिंके बरक ताय अरो पार्टी नायया बरक ताय जाति नायया जों से खागजागलाय दंफानो फिया बरक नि मानथाय बरक बागै के बरक जत पालखे अंखरनाय अंखरि मानो हिंके अमनो किसा वानसक लायनायनि नांखाजों चीनी हानि चीनी रीति नीति कल्चर कृष्टि संस्कृति अमरकनो मथाङै नागनायखे जों आरो पॉलिटिकली बाबे तंगियाकारे जत पालबाक्साखौनो जों मनो प्रोटेस्ट खायनो नांग हायसे इनके मनो चीनी बरकबो ताबो एनाफ एजुकेटेड पाइखा बुजि बायखा अमन जों रां पैसा रग आसु बोलजागिया ओइ सानथाय मानथाय सकथाय रग ओ अमो हाय रगले जों बेबागनो थानसाखे खरंत साना नांग खलायदि जानि मुसुमतै गोबांमा पार्टी खलायदि जानि जा दाल बिदाल पार्टी खलायमानो फियाबा अमहाय नांमानि इशु रग हंकाय जों अमनो पॉलिटिकली एंगल बाय नाययाकारै जों बेबा थानसाखेनो जों खरंत साना नांग बायाबो जतनो हामबाय नायदोंमोन बागै आनि दिनैनो भिडिअ न गेटिनि कगलाम आं अरनम थासिनाय
Ralai belakana hambai.